जोङो ATM आव फैसा बख'नि banking English any number of yes गावनि पिन कड कैश विथड्र फार्स्ट कैश जिखुनु जाया नोंनि कैश विथड्र होबाय सेभिं फ्रम सेभिं बेनि उनाव गावनि गोसो बायदि एमाउन्टखौ लागोन नाथाय आं 1000 बख'गोन बेनि उनाव येस बेनि उनाव फैसा गगासिनो दङ सिन्था खालामनो नाङा नोंथाङा फैसा गगासिनो दङ गसिगोन गथारबाय गबाय बेलाय माथो